La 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 la. Daw kanjong abi kanjong kineung kare gudung gaya hasunung kare nenu gaya angkam gaya kuga gaya. Ha? Sor जाखो बेलाय दुमफावमोननि लांगोनायावलाय सोर गसंनानै थाबाय थाखोलै सिखावसो ना मासोब्रा आजिखालि रावखौबो फोथायजायाना र सिखावसो खोमा ओंखारनानै एसे दाद्रिहैनि ओइ सोरलै नोङो बबेनि नों मा मोनफैदों नों बेवहाय नोंखौथ' आं बे गामियाव मालाबाबो नुवाखैलै हा सखनद्रासो नामा नों हा सोर नोङो बबे गामिनि बे बिबारखौ लानानै मा खालामनो सानदों नों हा आइला बर' नंगौना नङाब्रा मानसियालाय ओइ नों बर' नंगौना नङा ओइ फाग्ला मालायखौलाय मानो दाद्रि होगासिनो आइला नोंलाय बहा फैदोंमोन आंबो दुमफावमोननावनो फैदोंमोन आच्छा बारु थाइबानि लारु नैबे मानसियादि बेवहाय बिबार लानानै गसंबाय थादों बेसेबां गोबावनिफ्राय गसंबाय थाखो बेलाय मानसियालाय आं दहाय फैबानो नुलांदों बेखौ ओमफ्राय दाबो गसंनानै दंबाय दं मानसियानो हाम लामासो आन्दायखोना माखो मानसियालाय औ बेफोरखौ बारा हालखायाव लाजाया बेफोरबायदि मानसिफोरा जासुसो मिथिबाय ना जासुस न'आव गामियाव सोरनावबा मा दं मा गैया नायखुमागोन गासैखौबो सुलाद लानानै उनावहाय लोगो बुरजा लानानै हाबखुमासिगोन बिसोर गावबागाव प्लान खालामनानै सिखावखौ बाखावसिगोन मानसि लांनांगौ लांसिगोन आरो बिदिसो बिदिसो होमबा नुनायालाय माथो लुद्रु फुद्रु मोजां नुथारदों बे आखलालाय मानो इसिबां गाज्रि ओइ बाबु बबेयाव फैदोंमोन नोंलाय बेफोरखौनो मोजां माथो होयो नामाब्रा गन लानानै सोंबासो मोजाङै खोन्थागोन बेफोरो ओंहाय मा बर' नङा खोमा आं एसे हारसानि बुंनि ओइ बाबु तुहार नाम बुजियासैदांहाय हारसाखौ हिन्दीसो बुजिगोन खोमाहाय ए बाबु तुम्हारा नाम क्या है माबा गल'सो नायबाय थाबाय मानसियानो इंलिससो रोंगोन नामासै बेलाय हेल' जेन्टलमेन व्हाट इज योर नेम व्हाट इज योर नेम व्हाट इज योर फादार्स नेम व्हाट इज योर स्कूल्स नेम व्हाट इज योर विलेज नेम आइला जामाइला बबेनि इंलिस रोंखुमानानै थालायगोब्रा हांग्रोमोनदाय फिसाफोरनि फरायनायखौ खोनासंखुमाबाय थायो आं बेनिखायनो नामखौ बोरै सोङो मिथिगौ दा बे बाबुआबा मा जाथिनि मानसि बेबा माथो जेबो फिननायखौनो होआ इंलिसथ' रोङा बायदि मोनबाय आं बेखौ इंलिसनिनो सोंथारनोसै आं ओइ बाबु तुम्हारा नाम क्या है तुम कहाँ से आया है तुम किधर को जाएगा और तुम किधर रहता है तुम यहाँ क्या खोलेगा हमको कुछ बताएगा हमको बताओ और तुम अंदर में खोलता है क्या तुम रास्ता लॉस हो गया क्या रास्ता फुटक गया अगर रास्ता फुटक गया तो हम तुमको घर में ड्रॉप करके आएगा ठीक है अगर तुम हमको नहीं बताने से हम समझेगा कि तुम साखंडा है क्योंकि साखंडा लोग बाद में ही खोलता है साखंडा लोग ऐसे ही चुपचाप रहता है तो तुम साखंडा है क्या तुम साखंडा है बताओ नहीं तो तुमको धुलाई देगा वो भी राम धुलाई है ना मेरा फटी दे सखनद्राबालाय मानजिगोनब्रा बिफोरखौ बिराद मोजाङै मानजिगोन बेनिखायनो ओइ सेंग्रा खोन्थानोबा खोन्थान नों सोर आरो बेवहाय मा खालामफैदों आं हंला आयो माथो बर'आनो रायलायनो रोंनानैबो मानोथो राव होआ नोंलाय रायलायनांगौ ना मानसिया सोंबा बहा थांनो फैदोंमोन नोंलाय ए दुमफावमोननाव बेखौनो नोंहा खोन्थानो रोंला आरो लामाया बिदि गसंनानै थाबाय ओमफ्राय थौ दुमफावमोननाव हाबनोबा आं लानानै थांनि रा जानला मानला बेफोरबायदि लांजाया बेबा माबायदि मानसि आच्छा बार' थाइबानि लारु दुमफावमोननि मा जायो नोङो दे खोन्था दुमफावमोननि मा जायो नोङो होमबाथाय लानानै थांगोन जों दुमफावमोननि न'आव मा जमा मा जादोंलै माबाफोर रानदों नामाब्रा दुखु नांथाव बाथ्रा सन्थला जेबो रानाखै आंहा जमा थाबा माबा राननायनि खोथा रायलायदों खोमा नंला लाङोलै ओमफ्राय बेलाय सोर जाखो आलासिया बेखौनोथ' सोंगासिनो दङ जोङो बबेनि होननानै मानसियानो रायलाया दुमफावमोननाव फैदोंनो ए दुमफावमोननि आलासि होमबा दुमफावमोननि आलासि नंगौना नङा मा मिथिगौलाय सखनद्राफोर जाबा मा जानांगौ जाखो ओरैनोबा मानसिया रायलायथारा हे गसाय मानसिखौ बिदि बुंनो हामालै मानो बिगा बुङोब्रा खुगा दङ होननानै अमा राजा ए सेंग्रा मा नामलै नोंना नुबायना नाम सोंबाबो खोन्थाया ओरैबायदि एटिट्युड गोनांखा मानसिया हंलानो बिनि मुङा आच्छा हंला बबे गामिनिफ्राय फैदों नोंलाय आं नोंसोरनो मानो खोन्थानो
बा उल्था उल्था बुंनोबा खुगा ओंखारलायोमोनलै माथो बबे गामिनि खोन्थादो आरो गामियाव बेफोरबायदि असिनाखि मानसि नुबाय गिनायबो मोनलाय लाङोना आरो बेबो दुम्फाव मोननावसो थांनो नागिरदों सिख्ला गोनां मानसिफोरनाव जानला मानला थांबा जोंबो गिनाय मोनो आरो ओरैनोबा दानि जुगाव सिख्ला लाखानानै थांग्राबो बिराद ओंखारदों मानसि फानहैग्राबो ओंखारसोदों नोंबा मानसि फानहैग्रा ना मा ओइ बाबु मानसि फानहैग्रासो नामासै नोंलाय बेनिखायनो जेबो बुंनो रोङाखै नोङो मानसि फानहैग्राबा मानसि फानहैनांला जाय मानसिखौ फानहैनो लांदोंमोन बे मानसिखौ लायफिनदो न'खराव आलाय सिलाय जानानै दङना मानसि गोमाजाग्राफोरा बे मानसि फानहैग्राबा नोंनो खोन्थागोन नामा हरलाय आं मानसिजोंसो रायलायनि ओइ आं हले रागा जोंबाय दे खोन्थागोन ना मोजाङैनो बबेनिफ्राय फैदों नों मोजाङै खोन्थायाबा दुम्फावमोनाव मानो सोनो जोङो नोंखौ सोआ एइ सेंग्रा खोन्थानानै लादोलै बबेनिफ्राय फैदों बारा थिग नङा बियो अमा राजानि खर'आ बेनिखायनो खोन्थानानै लादो नों बबेनिफ्राय फैदों ओइ खोन्था बबेनिफ्राय फैदों नों नङाबा होजाबाय आंनो खावलायाव थासनो आरो बुसे बुनानै पुलिस लिंहरबावगोनसो आं मिथिबाय आंखौ सिनायाखै नोङो आं अमा राजासो आं बयनिबो खाजा आरो बयनिबो खर'आव गाखोग्रा बेनिखायनो मोजाङै खोन्थानोबा खोन्था नोङो बबेनिफ्राय फैदों आरो दुम्फावजों मा सोमोन्दो दं नोंहा नङाबा दिगदारसो दं आच्छा बार' थाइबानि लारु माथो मोजां मानसिनिसो लोगो जाहैबायलै थाङै थुङै सोरलाय बियो सोर बियो बे मानसिया नोंसोरनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो आंनि कास्टमारखौलाय कास्टमार मा रोखोमनि कास्टमारलाय कास्टमार माने आंनि क्लाइन्टनि इनफरमेशनखौ नोंसोरनोलाय मानो होनांगौ जाखो हंला नों दुम्फावमोननाव फैदों आरो आच्छा ओमफ्राय आं नोंखौ मा बुंनांगौ मा बुंनाङा बेखौ प्रेक्टिस खालामदोंना खालामाखै नों खालामदोंना खालामाखै आच्छा खालामदोंबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय खालामाखैबा दुम्फावआ रागा जोंगोन ना नोंखौ आंनो खोन्थागोन ना मा रायलायदों नोंसोरो मा प्रेक्टिसनि खोथा रायलायदों आं माथो जेबो बुजियाखै बाथमिस अमा राजा आं जरा एप्लिकेशननि मालिक नंगौना नङा नंगौ अब्ला बियो आंनि क्लाइन्ट बाल आंनि जरा एप्लिकेशनखौ बे हंलाया बाहायदों ओमफ्राय हंलाया सिंगल ना दुम्फावबोथ' सिंगल बेनिखायनो बिसोर सानैनि जराखौ आं मिलायनानै होदों मिथिबाय जरा मिलायनानै होग्रा जाहैबाय होमबा नों माथो जरा मिलायनानै होदोंथ' आरो ओमफ्राय मानसिया थिगानो सासे खन्थाइगिरि बियो मिथिबाय अमा राजा बेनिखायनो सासे खन्थाइगिरिखौ दाहेदावनानै ला ओमफ्राय मानसियालाय माथो रायलायथारा दावसो देलाय रायलायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय बेहा रायलायबा खुगा सासुयोनो ओमफ्राय रायलायनो बिराद बायो बेनिखायनो बियो गोनांथारबाल' खुगाखौ बाहायो नङाबा सिरि थायो माने रायलायनो बायो बे हंलाया रायलायनो बासोयोनो बेनिखायनो बियो बांसिनानो मेसेजावसो रायलायो मा रायलायनो बायो रायलायनो बायनो ओइ हाग्रामोननि रायलायनो बायनो हमथालाय आंखौ हाग्रामोननि हमथालाय उदै बिगुर साजोबलायबायलै माबायदि मानसि लोगो मोनफेरखो आंलाय रायलायनो बाग्रा मिनिनाया जाबायबा आइ हांग्रामोनदि बेखौ लानानै थांदो ओइ हंला बिदि रायलायनो बानानै बहा हिनजाव मोननांगौ जाखोब्रा नोंलाय सोर हिनजावा बबा हौवाजों फैनांगौ जाखो आरो मानसि नागिरदों बे दावसो देलायाबो दुम्फावनि थाखाय बबा मानसिखौ मा होनबावनांगौ जाखोब्रा हाय सिरिथा मालायखौ मिनिनो हामा बाथमिस अमा राजा मालाय रायलायनो गोसो गैयानो आरो नोंहा बेखौनो मिनिनांगौ जाबाय आरो मालाय बेसे मोजां खन्थाइ लिरो नों मा मिथिनो अमा राजा मालायखौसो मिनियो ओइ हंला नोंनो हिनजाव नांगौबा आंनिफ्राय एडभाइस लालै आंनिफ्राय टिप्स ला आं बिराद मोजां टिप्स होनो रोंगौ दरखार गैया आइ हांग्रामोनदि लानानै थांदो बे हारावखौ थौ गारिखौबो बेसेबांबा गोजानाव पार्क खालामनानै दोनबोदों बियो आं बे मानसिखौ खारजानो गिनानैनो गारिखौ बेसेबांबा गोजानाव दोननानै लासै नायहरखुमाबाय थादोंब्रा बे मानसिया मा मावो होननानै बेनिखायनो गारिखौ एसे गोजानाव दोनबोदों आं दा थाङै थुङै नुबाय माबा बुंलासां थौ थांनोसै फाग्ला बिदि मिनियो मा दुम्फावखौ लोगो मोननाङैबा हामगौमोनलै लोगो हमा मा गेजेराव हाबसन फैलाबायनाङा नोङो आच्छा बार' थाइबानि लारु मिस्टार बबा हिनजाव नांगौबा खुगाखौबो एसे ब्लांसिनांगोनलै नङाबा मोना मिथिबायना थौदो आच्छा बार' थाइबानि लारु बेस्ट अफ लाक गसाय थबा एफा
नोङो नोंनि जायगायाव नोंनाबो थिग जायखिजाया दावसिदालाय एसे मोजाङै सानै हयै रायलायहोबानो जाबाय आरो दै नोंसोर जेबो साननाङा आं दं ओमफ्राय हौवा नोङो मानसिफोरजों मिनिजानो बोरैबा मोना आरो रायलायाबो मायाबो बिदि थाबाय थानो आरो नों दुम्फावमोननाव बिदि गसंनानै थाफैबाय थाना रायलायाबो मायाबो बा दुम्फावा नोंखौ आरोबाव सैयासो खालामगोन मिथिबाय बेनिखायनो नोङो एसे रायलायनो सोलोंलांदो जाम्बालाय दिनै दुम्फावमोननाव हाबथ'नांला मिथिबाय आंल' दुम्फावजों रायलायनानै फैनि नों लामायावनो था मिथिबायना जागोन दे होननानै बुं बाथमिस जागोन दे होननानै बुं दे नुबाय दा रायलायनाया एसेबांबो गोरा नङा खुगा गैथारामोनबा मा जागौमोन नोंहा जुदि रावखौनो मोनामोनब्ला इसोरनिफ्राय अब्ला मा जागौमोन नों बेनिखायनो इसोरा हरनाय माथोखौ माने गारांखौ मोजाङै बाहाय मिथिबाय नों बेवहायनो थाथ' आं दुम्फावजों रायलायनानै फैनि रायलायनो बाबालाय माखौ रायलायनांगौ जाखो रावबो आंखौ बुजिया मा खालामगोन दे आंथ' बे जोनोमाव एन्टनिय'खौ मोनखानाय नंखाला माब्रै बावबावनो आङो मा राहा लामा लाबा आं एन्टनिय'खौ बावनो हागोन मा आइडिया खालामबा आं एन्टनिय'खौ बावनो हागोन आया मानो गाबदोंब्रा बेलाय जोंलारि मा जादोंलै जेबो जायाखै माथो गाबदोंलाय नोङो ओरैनो गाबलाबायदों आं ओरैनो गाबो नामाब्रा माबा मोनसे जायाबा ओरैनो गाबो आं गाबोबा मानसिनि महरा मोजां जायोनो आंखौ थगायनाङाब्रा मा जादों खोन्थालाय जोंलारि दुलुरनाव सोंबाय दुलुराबो मोजां खोन्थायाब्रा जेबो जायाखै खोन्थाब्रा खोन्था नों खोन्थाबासो मिथिगोन दा आं माबा मोनसेफोर हेल्प खालामनो हागोन खोमा नाङा आं नोंनि हेफाजाबखौ आंनि प्रब्लेम गावनो सल्भ खालामनानै लागोन नोंहा बेवहाय जेबो इन्टारफेयार खालामनो गोनां गैया गोरोंखाबालाय माथो बुंबावनो आं ना मालाय रोंखाजोबखायो नोङो नङा होमबा मानो फैदों खामानि गैयाबा ओरैनो फैलाबायनाङा आंनि दखानाव आं नोंखौ मा जादों होननानैसो खबर लाफैदोंब्रा आंखौ खबर लाफैनाङा गावबागाव खामानि गावबागाव मावहै थां एखेबारे उथाबानि लारु बिदिब्ला नों आंनो खोन्थायाबालाय माथो खालामबावनो आंबो मालाय दे होमबालाय जोंलारि आइ आफा नों न'आव थांदो थां जागोन दे आफा ओमफ्राय माबाफोर जादों नामा लोमजादों नामा आइ माथो मानसिखौ बोरैबा नुदों जेबोथ' जायाखै आफा आबालाय फंसे खोथामोन बे क्लिअपेट्राया फन हरदोंमोनलै आंखौ नोंखौ फन हरदोंमोन मानो माबाफोर बुंहरदों नामा आफा बेखौनो आरो एन्टनिय'जों दा रायलाय होननानै बुंदों नोंखौ ओमफ्राय आंबो बुंहरबाय आंनि फिसाजोखौल' दाय होनानै जाया नोंसालाखौबो नाय होननानै जोंहानि न'खराव आं जेबो खैफोद गोलैनो होआ एन्टनिय' आरो आंनि सोमोन्दोखौ लानानै जोंहानि न'खराव जुदि खैफोद गोग्लैयो बिदिब्ला बेफोरबायदि सोमोन्दोखौ आंनोबो नांखाया आफा बेनिखायनो आं एन्टनिय'जों खेबसे रायलायगोन दे फिसा आं हले बेखौल' बुंगोनलै फिसा माजोन मानसिफोरजों जोंफोरा थानो समायानो थाखा फैसाजोंल' रुजुबाय थायोलै सब समावबो हिसाब खिथाब खालामबाय थायो आं हले नोंखौ सोरबा दुखु होबा आंबो गारनायाव गैयालै नोंनि नोमफाया फैसा थाखा गैया जाखो मा जाखो जाखिनि एसे दं बेजोंनो संसारखौ गाग्लोबजोबगोन आंनि फिसाजोखौ सोरबाफोर माबा होनोबा माबा खालामोबा आफा आं मिथिखायो इउ आर द बेस्ट अब्लाबो क्लिअपेट्रानिफ्राय गोजानाव था आफा आं नोंसोरखौ दुखुआव खोख्लैनो बायो बेनिखायनो बिसोरनिफ्राय गोजानाव था दे आं एन्टनिय'जों रायलायगोन दे फिसा जागोन दे न'आव थांदो नों आं थांनोसै बे क्लिअपेट्रा आंखौ फन हरै जात बुंहरबाय थायो आंनि फिसाजोखौल' दुसिबाय थायो आंनि फिसाजोआल' मालाबा खैफोदाव गोलैबा जाम्बा जाम्थाबाबो नांथारगोनना बिसोरजों आंनि फिसाजोआल' जेबो जानो मोना आरो गसाइ बोथिसे जादोंबाबो बोथिसे रानजादोंबाबो जोंहानि न'खरा मोजाङैनो सोलिगासिनो दंलै जेबो खैफोद दालाबो दे जोंनि न'खराव दे हामबायसै इसोर हामबायसै माजोन फैसा रानलायलायदों माथो बेफोरबायदि फैसा रानलु रानला नुबानो लानानै खारनो गोसो जायोलै आं गोजोननाय थाबाय मिसेस क्लिअपेट्रा नोंथांजों बिजनेस खालामनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय दे बिदिनो बिजनेसखौ खालामलांबाय थानोसै बे आसाम सोनायनि प्रग्रामखौलाय मालाथो लानो सानखो इलेक्सननि सिगांनो लानानै होग्रोनोसै नामा
जागोन दे बेखौनो खालामनोसै दे होमबालाय आंबो थांहोलांनोसै सोरबाफोर नुबा जारला जागोन दे मिस्टार बरगयारी मा रोखोमनि बिबार बेलाय बिबार ना दंफां बेलाय आंबो मिथिया मेडाम मा रोखोमनि बिबार जाखो बेबा बोरैबा नायबा मोजांबो नुगारलायदों माथो औ मेडाम आच्छा मिस्टार बरगयारी बे फैसाखौ लांनानै आंनि एकाउन्टाव सोनानै दोनहैथां आरो खोनासं नारजि बुदांनि खोमायाव दा हाबहो दे जागोन मेडाम कालाधन माने ब्लेक मानि बेनिखायनो गावनि फिसालाजोंबो नुजानो गिलायलायदों बे माहाजोनफोरालाय मा एसे बुरजा बुरजा फैसा लुगैयोब्रा जों जानो गैयिफोरखौसो फैसा लबिया सानो जोंनाथ' थाइसे थाइनैल' लुगैयो जों थाइसे थाइनै लुगैयोबा बिसिना लाख लुगैयो जों लाख लुगैयोबा बा हिसाब गैयि फैसा लुगैयो दाबा बे फैसायाबा मानि फैसा बेखौथ' आं मोजाङै मिथिला अमा राजा बसनो खोन्थाहैनांसिगोन बेसो मिथिगोन मानि फैसा बेबा आंहा जायखिजाया बनास मोनबानो जाबाय दिनैनि इनफरमेसननि थाखाय आच्छा बिदिब्ला आं थांनोसै दे जागोन दे आच्छा नोंना बयफ्रेन्डआ एन्टनिय'सो होमबा नोंहालाय मा नांजादों लाजियाखै नों आइखौ दुखु होना आइखौ आबैजों होखारहरजा होना आंलाय मानो लाजिनांगौ जाखोब्रा आरो आइखौथ' आङो आबैखौ होखार होननानै बुङाखैना दासो बिराद अख्रादा आबैनि खोथाखौनो लानो नागिरा नों माबायदि बुंनो हाखो बानलु बेदां आइया आबैनि खोथाखौ लाया होननानै आइया नोंखौ जोबोद अनो मिथिबाय नोंखौ अननायखायनोथ' हारसा हिनजावजों नोंखौ हाबा होनो नागिरदों नोङो हाबा जा नोङो आइ गैयालासिनो बिमानि बोर मोनालासिनो मालाबाबो नों हाबा मोजां जाफुंहोनो हायाथां नों आइनि अननायखौ बुजियाखैना बानलु बेदां जेब्ला आइया जोंनिफ्राय गोजानाव थांथारगोन ना आइखौ नागिरबाबो मोननाय नङा होमबासो बुजिगोन नों आइनि अननायखौ दा नों हारसा हिनजावनि अननायजोंनो थाबाय था सानबेसे बे हारसा हिनजावा नोंखौ अनगोन नांबो नुगोन ना ओइ बांद्राय बुंनाङा दै बुंबा बांद्रायल' बुंनाय नुयो नोङो दिनै नोंनि थाखायनो आइया आफानिफ्राय गोजान जानांदों जोंनिफ्राय गोजानाव थांनांदों गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नों सासे पापिसो आं पापि आंलाय मा गोरोन्थि मावदों आंथ' सासे सिख्लाखौ मोजांसो मोनदों मोजां मोननायावथ' जेबो गोरोन्थि जाया आइ आरो आबैयाथ' सानफ्रामबो नांलायलायबाय थाखायो दिनै नांलायदों गाबोननो मोजां जागोन बेवहायलाय आंनि मा गोरोन्थि ओइ दावसो देलाय मा नोङो मा मोनबाय थादोंहाय ओइ दुम्फाव नोङो आंनि फिसाजो दुम्फाव बायदि मिथिबायना बेनिखायनो आं नोंखौ अनो आरो बैसोआ बिदि थांबाय थाब्ला नों हौवा मोननाय नङाहाय नाङा आंनो हौवा गैयाबाबो हारसिंनो थागोन आङो हारसिंनो खामायनानै हारसिंनो थैलांगोन आङो जुदि बोराय बैसोआव बुरै बैसोआव जुदि आंखौ रावबो नाया आङो बुरि आश्रमाव थांगोन मिथिबाय होमबाबो हाबा जाया आं बे बबाजों हे दुम्फाव बबा नङा बियो बबा नङाबालाय मानोथो रायलाया बे रायलायनाय मोनब्ला नों गोसो थेगौमोन माने हाबा जागौमोन आंनाव जानला मानला सोंबाय थानाङा मिथिबाय एसे अनदोबाल बबाखौ खन्थाइगिरिखायनो रायलायनो बायो बियो खन्थाइजोंसो रायलायो माने हारसिं थायै थायै लिरबाय थाबाय नालाय बियो रायलायनोनो रोंला मानसिफोरजों मोजांसोहाय बिदि रायलायनो रोङिया नोंखौ रायनायबो नङा बुनायबो नङा बिसोरा से घन्टानिफ्रायनो नोंसोरनि लांगोनायाव नोंखौ नेबाय थादोंनो बेसे मोजां मोनो बियो नोंखौ मिथिबायना बेफोरबायदि मानसिखौ खर' गाज्रि फाग्लासो होननानै बुङो आंनो नाङा बे बबाखौ मानसिया रायलायाल'सैहाय दुम्फाव ओरैनोथ' बाखि बिराद मोजां उनावहाय बांद्राय रायलायग्रा हौवा मोनबा फस्थायगोनसो नोङो मिथिबाय बेनिखायनो नों खेबसे बेनो चान्स होलाय खेबसे नों बेजों रायलायलाय नों मोजां मोनलांगोन मिथिबायना रायलायनोथ' खुगा ओंखारनांगोन ना बेना खुगायानो ओंखाराबा बेखौथ' आंबो बुजायदोंहाय मानिथारा मानसियानो रायलायनोनो बासोयोनो दे होमबालाय नोंनो नांलाबालाय आं जेबो बुंला फारसेथिं आंहा बादालिमोननि न'आव थांनांगौआबो थांनायानो जायाखै दाबो बे हंलानि थाखायनो दे होमबालाय आं थांनोसै दे बालि रायलायनो बाग्रा हौवाखौलाय सोर लागोन दे मानसिया मोजां ना गाज्रि एसे रायलायना नायनोबो मानसियानो फंसेबो रायलाया फंफा फंनै रायलायनायजोंलाय मा जानोसै बारा बयफ्रेन्ड गैया गोसथोनाय गैया होननानै बेफोरबायदि हौवा लानोसै आरो आङो ओइ बाथामिज बबा आंबो नोंखौ बबासो होननोसै दे हिनजाव नांगौबा एसे रायलायनोबो सोलोंबाय बिदि रायलायालासिनो नों सोर हिनजावखौ मोनगोन दे सोर हिनजावखौ मोनगोन नोंलायनो खुदुमनो लुगैबायनो दुम्फाखौ आं नोंखौ खुदुमनि होननानै बुंगोन ना बुङा नोङो ना डाइरेक्ट सब खुदुमगोनहाय बाथामिज आरो खोनासं दिनैनिफ्राय जय एप्लिकेसनखौ लग आउट खालाम नों बायदि केन्डिडेट नाङा आंनो रायलाया गारानो हिनजाव लुगैग्रा दानो सोबागोन आं रागा जोंबा मानो सोबानो अन्थावथावबो नुलायलाङो मोखांखौनो बेनिखायनो सोबानोबो गोसो गैया बाथामिज नोंखौ आयौ दाबो थांबावाखै बिसोरो माबायदि मानसि मोननांगौ माबायदि मानसि लोगो मोनोहाय आंबो थौ दे बेयाव गसंनानै थाबाय थाबा जाया ह
फसायाखै बिबार मानो नांगौ आंनोलाय बे बिबारखौलाय आंनि अननायनि नेरसोन थेंक इउ नाथाय आं नोंनि बिबारखौ आजावनो हाया अन्नानै बिबारखौ लांफिनदो आरो सोरखौबा नायहैनानै लादो नाथाय आंनो नोंखौल' नांगौ नोंखौनो आं फसायबाय हो बिबारखौ गालां मारबायसो माथो बेलाय मा खालामगोन आं बे बबाखौ मोजांना गाज्रि मानसियाबा रायलायबासो मिथिगौमोन रायलायानोबा माबायदि हौवाखौलाय मोजांना गाज्रि सिनायनोसै खन्थाइगिरि जाखो मा जाखो खन्थाइगिरिया गाज्रि जाया गासैबो लिरगिरिबानो गासैबो लिरगिरिया मोजां जाजोबो बे नङाना लिरनो रोंजोबबाबो गासैबो गियान थाजोबबाबो अख्रा मावनो होननानै मावो खायसेया बेनि खेत्रआव हंलायाबा माबायदि आखलनि आं बेखौ बोरै मिथिबावनांगौ जाखो दा गाव रायलायाबा बे बिबारखौबो मा खालामगोन आं उपाय गैया लाबोबाय जेब्ला न' सिङाव साजायना दोनहैनोसै आं जि जागोन जाबाय थागोन एन्टनिय' मोजाङैनो मोजां दोननानै फैबायना फावगालिखौ औ दे जोबोद मोजांनि बाथ्रा थाबैनो नोंसोरनि रिं सेरेमनिखौबो खालामनानै होनोसै आं आयै आं आरोबाव खेबसे बुंबावगोन आं फावगालिखौ मोजां मोना आरो मोजां मोना जानांगौ जाखो इसिबां मोजां मानसि बेफोरबायदि मोजां न'खरनि मोजां फिसाजो मोननाय नङा नाथाय नों माथो नायनोनो बायोमोन बेखौ जेब्ला आदा थफिरामा बे न'आव फावगालिखौ लानानै फैदोंमोन अब्ला नोंबो रागा जोंदोंमोन माथो दालाय बोरै मोजां जालायखो फावगालियालाय बै समाव बियो उन्दैमोन आरोहाय दाबो उन्दैयैनो दङ होमबाबो बुजिबाय आरोहाय न'खरनि मानसिफ्रा बुजायबा जों बुजायबा नोंबो बुजायबा मोजां जालांबावगोन आरो ओरैनोथ' मानसियालाय मोजांखा माथो आयै आं गासैखौबो मिथिखायो पलिटिकेल पावारनि थाखायनो नों बेफोरबायदि खालामदोंना आंजों उल्था उल्था बुंनाङा एन्टनिय' फावगालिजों नोंहा जुलि जानांगौ बास बेखौल' मिथिगौ आं बाजै बादालिया लिंहरदोंमोन आंखौ बेनिखायनो फैदों आं बाजैया न' सिङाव खामानि मावगासिनो आं लिंनानै लाना फैनि आयौ बाला प्रेगनेन्ट मानसिखौनो नोंसोरो खामानि मावहोदों आंनि बिनानावनि देहाया गोरलैथार बेखौनो नोंसोर खामानि मावनो होदों आरो आयौ बाला रुवाथिसो बाहायदों नामा मानो रुवाथि बाहायनांगौ जाखो जोंहा खामानि मावग्रा दंखायो रावखौबो रुवाथि बाहायाखै अब्लालाय माथो ओंखाम संग्रा न'आलाय माथो खालामदों आंनि बिनानावा बादालि माबायदि मेनार गैयै आखल गैयै मानसिबालाय मानसिनि न'आव फैनानै बिदि होख्राव फैनो आयै रागा जोंनानै जेबो बुंलाबायनाङा दे नों आंनि बिनानावा जि थोरसि सुगासिनो बिदि खामानि मावहोयो आरो आब' दावसो देलाय आं गावनो गोसो जानानै मावदों जेबो नङा दे ए बाला उदैयाव मानसि सासे लानानै नों बिदि खामानि मावबाय थानाङा बाल दसे दसे जिरायनांगौ ना बिखुनजोआ मावगोन बाल ना बिखुनजोआ जेबो नङा दे आब' फै न' सिङाव जिराय फै अके माबायदि आखल गैयै मानसि बेनिखायनो आं नोंखौ जानला मानला न'खरनि मानसि दालाबो होननानै बुङो मिथिबाय एन्टनिय' फिसा नोंनि रिं सेरेमनिखौ माबार खालामनानै होनोसै आं नुबाय जानला मानला न'खरनि मानसिफोर लाबोयोबा माबायदि जाफैयो क्लास गैया बिसोरो बेनिखायनो जायफोरा हाइ स्टेन्डार्ड बेफोरबायदि न'खरनि फिसाजोसो लाबोनांगौ आयै नों गासिबो मानसिफोरखौनो नों साननाय बायदि रुजुजोबनाङा नोंनि साननाय बायदि गासिबो नंजोबा मा होनखो नों बिमाखौ बिदि बुंग्रा जाबाय बियो बिदि बुंनानै बिखुं खिन्थिग्रा जाबाय बे बिमाखौ सिनायाखै बियो र' बिनि गोसो थोनाय गार्लफ्रेन्डखौ एसे मस्ला होबासो मिथिगोन बियो आं सिरि थानायखाय जेबो खालामनो हाया सानमारदों बियो खुगाजोंल' बुंनानै थाग्रा मानसि नङा आं थाबैनो बे सिख्लानि बिफाजों रायलायहैनांगोन आरोबाव एसे धमकि होनानै फैयाबा जानाय नंला बुहुमाव ओरैबायदि लाखजोननि बिथोराव सासे सासे नमुना थायोलै नोंहा मालायखौलाय मानो मिनिबाय थानांगौ जाखो मालाय रायलायनो गोसो गैयानो रायलाया बेखौ नोंहा मिनिनांगौ जाबाय आंहा जायो लासिंसिंनो सखनद्रा माबा मिबि होनलायलांबाय खम दुखु मोनबायहाय बियो निमाहा बिफिननांगौ आंहा थां दंबावजों रायलायनानै माबायदि मानसि नोङो मानो मिनिनांगौ जाखो मालायखौबा जि मिनिनो हायो बे गुमैया गावहाबा खोब मोजां आं मोजांथ' आरो बेसेबां मोजां बुहुमाव आं बायदि मोजां मानसियानो गैया नोङो मानो बेफोरबायदि हेंथा फामे सब खुदुम जागोनलै दानो आंजों नुबायना आब' आंखौ खुदुमनो ओंखारबाय थायो बियो बिबोनांनालाय एदाव दं आरोलै एदाव मोना नामा मानोथो एदावबाय थायो एदावनाङा एदाबा खावलायावनो खेबसे होनानै होआ मानो नोंबो मालाबा होमारगोनबो आं उनाव आंखौ बुंनाङा होना हो फंसे रा फामे आं नोंखौ इसेबां अनो आंजों मानो अनजायाब्रा माबायदि अनजानांगौ जेनेबा नोंजों नोंजों खुदुम जाबानो अनजानाय जायो नामा गुन्दासो होनो बिदिखौ गुन्दा बिखायाव खें मोनलायलै बिदि गुन्दा होनजाबा आरो जेब्ला गुन्दा होनजायोना अब्ला गुन्दा खामानिखौनो मावनो लुबैयो लाजियाबो गुन्दा दानो मा होनदों नों आंखौ मा होनदों मा फालतु नोंखौबा हयले दिनै खुदुमथारगोन आं देखना पड़ रहा है अच्छा हूं मैं अंधा हूं दावखा बेटा नों जेबो नुवाखै दे आं मेगन खानासो नालाय आं मा नुनो नङा होमबा बर्तमाननि थाखाय मेगन खानाखौनो जाफ्लादोब्रा नों जेबो नुवाखै दे नोंनि आखलखौ बयबो मिथिखायोलै आफा नों बुंलायलायनाङाब्रा नों मादैखौ खुदुमनो चान्स लाबाय थायोलै
फेसबुकआव पस्ट लिरनानै होजागोन आंजों हा फेसबुकआव पस्ट लिरनो आयला बिफाखौनो सिगिलायो माथोलै बेथाया जियानो जादोला दा दिनैसो फार्स्ट टाइम बेसेबा गोबावनि उनाव खेबसे खुदुमनो मोनबायलै बिबोनांखौ खुदुमनाय मोननायनि खुसियाव मुङाय नोंथांमोनखौबो ओमफ्राय भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो लाब्रा सेकेन्ड चेनेलाव जोंहा अमा राजा आरो हाफांजों हाबा जानानै हुलुस तुलुस जालायगासिनो दावराव दावसि जालायगासिनो अमा राजानि लांदां पिक्सार भाइराल जागासिनो नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव थांनानै नायहैदो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय बाय